गोजोन्थों नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय फंनैसो लाबावनो सानदों। जोंनि बिटिसि यावहाय बा बिटिआर आवहाय बेसेबां जौगाखो आरो जोङो दिनैहाय मिथिनो मोन्दों रायजो राजाफोर जेनाखि जोंनि बिटिसि आवहाय माखासे खामानि मावनो थाखाय सेन्ट्रेलनिफ्राय माखासे रां हरदोंमोन, बेफोर गासै राङाबो थांफिननोसो थांगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दा बेखौबो आङो सेकेन्ड बारनि भिडिअ'आवहाय नोंथांमोननो दिनै भिडिअ'आ गोलाव जागोन, बेनिखायनो आङो सेकेन्ड बारनि भिडिअ'आवहाय बेखौ लाबोगोन। आरो नैबे फैलाव मोसाहारिया बिथांमोनहा दिनै बिटिआरनि माखासे डेभेलपमेन्टनि बिसय गासैखौबो बाय'डाटा बिथाङा मा बुंनो हास्थायदों नोंथांमोनहा खोनासंनानै नाय। आरो नैबाव एक्स एनडिपि बिथांमोनहा बेसेबां दुखु नांनानै दङ आरो गासै रायजो राजाफ्रा बेसेबां दुखु नांनानै दङ। जोङो मिथिनो मोनो रायजो राजाफोर बिटिसि जे सुक्ति जानायजों लोगोसे जेसेबांनाखि बिएलटिफोरनि केस दङमोन फोजोबजोबजानानै बिथांमोनहा आलो गोजोन जेलाव थानाङा लाफैनो, बिथांमोनहा जेबो केस सालायनाङा लाफैनो बिथांमोनहा सान्थि सुक्ति खालामदोंमोन। नाथाय नैबे अन्नाय प्रमद बर' जे लिड खालामनानै जे सान्थि सुक्ति बिथाङा दिनैहाय जे लाबोबाय, बे सान्थि सुक्तिया जोबोद दुखुनांथाव जादों रायजो राजाफोर। बेनि थाखायनो दिनैहाय बिटिसि बाजेटआवहाय जोङो नुनो मोनबाय दिनैहाय बिसिबां दिनैहाय गोदोसोनानै 20,000निबो बारा जोंनि बिटिसि एरियायावहाय टेट पास जानानै दङ। बिथांमोननि थाखायबो जेबो बिथांमोनहा माबाखौहाय स्टेप लानायखौ जोङो नुनो मोनाखै। आरो भेन्सार स्कुल बिनि थाखायबो बिथांमोनहा जेबो स्टेप लानायखौ जोङो नुनो मोनाखै। आरो जेसेबांनाखि नैबे केस फोजोबनायनि बाथ्रा बे स्टेप लानायखौबो मोजां रोखोमै जोङो नुनो मोनाखै। रायजो राजाफोर नोंथांमोनहा खोनासंनानै नाय आरो नोंथांमोनहा बेबायदिनो मोजां मोजां भिडिअखौ नुलांबाय थागोन। मानोना बिथांमोना बिटिसिआव जेरैबायदि उन्नयन खालामनांगौमोन, जेरैबायदिहाय जौगाहोनांगौमोन, बेबायदि बिथांमोना मावनो हायाखै। मानोना नैबे बाजेटआनो फोरमायगोन, बे बाजेटआनो फोरमायगोन थांनाय बोसोरनि 2023 आरो 2024 मायथाइनि जिथु बोसोरारि जिथु रां बावजा जिथु बाजेट, बे बाजेटआव बिथांमोना मोनदोंमोन गासै 800 कौटि 800 crore बिथांमोना मोनदोंमोन। नाथाय देग्लायनि जिथु रां बावजा देग्लायनि बाजेटआव बिथांमोना माने 803 कौटि 803 crore बिथांमोना देग्लाय मोनदों। बेहायनो फोरमान, मानोना बिथांमोना बिराद मावदों होननानै रायजो राजानि गेजेराव जिबायदि बाथ्रा बुङो बे गासिबो नंखाय। बिथांमोना मावनो हायाखै। बिथांमोननि खामानि मावनायनि सायावनो जों मोनसे नोंथांमोननि सिगाङाव रोखायै फोरमायनो सानदों। बिथांमोना थांनाय बोसोरनि जिथु फैसा हरनाय एसओइडि फान्डनि, बे एसओइडि फान्डआव बिथांमोना रोखायै बिथांमोना फोरमायदों गासै बेहाय आनस्पेन्ड बिथांमोना खरसा खालामनो हायाखै। 800 कौटिनि गेजेराव बिथांमोना खरसा खालामनो हायाखै। गासै 140 कौटि 87 लाख 140 crore 87 लाख बिथांमोना थांनाय बोसोरनि फैसाखौ खरसा खालामनो हायाखै। बे फैसा अलरेडि दिनैसिमबो बिथांमोननि आखायाव गैला। अलरेडि बे फैसा रिटार्न थांफिनसिगोन। मानोना दिनै बिथांमोना बुंनो नागिरदों बिराद खामानि मावदों। दिनै फैसाया मानो दिनै खरसा खालामनो हायाखै बिथांमोना दिनै बुंनो नागिरो जों बिटिसिआव गोबां रोखोमनि खामानि मावबाय, गोबां रोखोमनि डेभेलपमेन्ट जाबाय। बिथांमोना जिथु रांखौनो जुदि खरसा खालामनो हायाबा बबेयाव डेभेलपमेन्ट जादों? नंखायनो आं दिनै रायजो राजानो बेखौ रोखायै फोरमायनो सानदों। बिथांमोना बुंनाय बाथ्राया नंखाय। खोथायाव बिराद मोजां खोथा बुङो बिथांमोना, बिराद डेभेलपमेन्टनि खोथा बुङो, उन्नयननि खोथा बुङो। नाथाय दिनै जों नुनो मोनदों एसओइडि फान्डनिफ्राय जिथु फैनाय फैसा, बे फैनाय फैसाखौनो बिथांमोना खरसा खालामजोबनो हायाखै। बेथ' फोरमान ना? नंखायनो आं दिनै नोंथांमोननि मिडियानि जुगिदि आं रायजो राजानो फोरमायनो सानदों। बिथांमोना दिनै बे माने 140 crore दिनै बिथांमोना जायफोर लाइबिलिटिस दं, जायफोर दिनै ठिकादारफोर, बिथांमोननो मानो बिलखौ होनो हायाखै? बेफोर खोथाखौ जों बिथांमोननि सिगाङाव सोङोब्ला बिथांमोना माखासे नंखाय फोलानानै बिथांमोना बाथ्राखौ माने खोमानानै दोननो नागिरो। नंखायनो दिनै जों रायजो राजानि गेजेराव फोरमायथारनांगोन आरो बुंथारनांगोन बिथांमोना दिनै इसां डेभेलपमेन्ट खालामदोंब्ला दिनै थाखाया मानो बारा फैयाखै? दिनै जों मिथिगौ
बोसोरफ्रोमबो 10% করে जोंहा इनहेन्स जानांगौ 10% করে जोंहा इनक्रिज जानांगौ बारायनांगौ दिनै मानो बारायाखै बिथांमोना थारमाने मावनो हायाखै नंखायनो दिनै बिथांमोननि बुंनाय इसांनिखि मिशनानो ला बिजनानो ला बिथांमोना थांखिखौ रायजो राजानो सिगाङाव दोननानै फोरमायो खिन्थु दिनै बिथांमोना बे थांखिखौ मावफुंनो हायाखै नंखायनो आं दिनै माखासे रायजो राजानि गेजेराव बेखौ फोरमायनो सानो जों अपोजिसन जानानै माखासे रायजोनि गोसोनि साननाय बाथ्राफोरखौ जों फोरमायदों जों सोंदों रायजो राजाफोरनि खोथाखौ जों बुंदों आरो बेखौ बिथांमोना दिनै बुंनो नागिरो गासिबो गावसोर गासैबो खामानि मावजोबनाय खोथा बुङो दिनै नंखाय खोथा फोलादों बिथांमोना दिनै एमअएसनि गेजेरजों 1500 कोटी टाका फैनाय बेखौ दिनैसिमबो बिथांमोना थाइसेबो थाखा लाबोनो हायाखै दिनै मात्र बिथांमोना जोंनो हिसाब होदों जों सोंदोंमोन जे एसेम्बलियाव नोंथांमोना बे 1500 कोटी टाकानि गेजेराव दिनैसिम मा प्रजेक्ट दिनै नोंथांमोना लाबोना होफैनाखै मा मावखो दिनै बिथांमोना जोंनो मोनसे थयथ होदों बे थयथआव दिनै बिथांमोना मात्र 6टा प्रजेक्ट अलरेडि बिथांमोना लाबोबाय होनना बुंदों बिनि गेजेरावबो दिनै बे 6टा प्रजेक्टआव बिथांमोना माने 115 करोड़ 71,000 नि अलरेडि बिथांमोना बे खामानिखौ स्टार्ट खालामबाय होनना बुंदों दिनैथ' मावजेनाखैनो बिथांमोना टेन्डार प्रसेस जादों होनना बुंदों दिनै खामानियानो मावाखै थारमाने थाइसेबो फैसा फैयाखै बेथ' फोरमाना ओंखायनो दिनै बिथांमोननि बुंनायजों आरो बिथांमोननि मावनायजों मोनसेबो गोरोबा थगायजोबनानै बिथांमोना जोंखौ थगायना दोननो नागिरदों दिनै जों सोंदों बिथांमोननि गेजेराव आरो जों सोंबावदों बुंदों बिथांमोनखौ नोंथांमोना जे बिराद गिदिर गिदिर खोथानि बुङो बाथ्रा बुंबाय थादों दिनै जोङो नुनो मोनदों जे बर्तमान बिटिसिआव जि अबस्था जि थासारियाव दिनै नुनो मोनदों जोंनि जायफोर माने जोंनि एनडिएफबि सेंग्राफोरनि अबस्थाखौ जों सोंनाय जादों आं सोंनायनि गेजेराव बिथांमोना थांनाय एप्रिल 2023 नि बाजेटआव बिथांमोना जों मोनसे कुइसननि एन्सार होदों जों मोनसे रिप्लाइ होदोंमोन 204 अलरेडि केसआ ड्रप आउट जाबाय होननानै बुंदोंमोन दिनै आं बेखौ आरो फिन आं सोंफिनबावदों 204 जुदि एनडिएफबिनि केसआ ड्रप आउट जाबायब्ला बै लिस्टखौ आंनो नांगौ होननानै बुंदों दिनै बिथांमोना दिनैसिमबो बि लिस्टआ बिथांमोननि आखायाव गैया लिस्टखौ होनो हाया थारमाने बेखौ बिथांमोना थगायदों माने 1,10,000 अलरेडि बिनि सायाव केसनि सायाव बिथांमोना सावरायबाय थादों होननानै थांनाय 2024 एप्रिल मासाव बिथांमोना जोंनो एन्सार होदोंमोन 4 एप्रिलाव जानाय माखासे 2023 आव जानाय 2023-24 नि बाजेटआव जानाय माखासे कुइसन आं लाबोनायाव बिथांमोननो बे खोथाखौ बुंदोंमोन बिथांमोना जे माने 1,10,000 अलरेडि आसाम सरकारजों सावरायबाय थानाय केसखौ फोजोबनानै होनना बुङोमोन नाथाय बेफोरथ' गैया लिस्टआनो क्लियार नङा थारमाने बिथांमोना नुनो मोनदों माखासे एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ दिनैसिमबो खैफोदाव खोलैनानै दिनै बिथांमोना सरकार सालायबाय थानायखौ जों नुदों आङो बिनि गेजेराव सोंबावनाय जादोंमोन बर्तमान दा जिबायदि एनडिएफबिनि सेंग्राफोरनि सायाव जिबायदि कर्टनिफ्राय जिबायदि नटिस फैबाय थादों बिथांमोनखौ दिनै कर्टआव थांनानै बिथांमोननि केसखौ फोजोबनायनि कर्टआव हियारिं खालामदों थांनांगौ माखासे गोबां रोखोमनि जेंनायाव दिनै गोग्लैदों नंखायनो सोरबा दिनैबो हमजानानै दिनै आरो गोदानै सोरबा जेराव थांनो गोनां जादों दिनै जुदि एकरा जाखांनायनि उनाव दिनै सरकारा दिनै बिथांमोना जायफोर सुक्तिखारि बिथांमोना दिनै गभर्नमेन्ट सालायदों सालायनायनि गेजेराव दिनै मानो बिथांमोना बेखौ बन्द खालामनो हायाखै मानो बन्द खालामनो हायाखै होननानै आं बिथांमोनाव जेब्ला सोङो बिथांमोना मोजां रोखोमनि जोंनो रिप्लाइ होनो हायाखै नंखाय फोलानानै बिथांमोना दोनदों खामानिखौ जों मावगासिनो दं आरो मावबाय थादोंब्लाथ' बन्द जानांगौमोन ना मानो बन्द जायाखै नंखायनो दिनै आं सोंबावदोंमोन जे जोङो एनडिएफबिनि सेंग्राफोरा सोरजों लिंक लाखिनानै दिनै केसखौ फोजोबनांगौ जाखो बिथांमोनखौ जेब्ला लोगो हमनो थाङो बिथांमोनखौ अफिसाव लोगो मोना बिथांमोननि जिथु माने चेम्बाराव थांब्लाबो बिथांमोनखौ लोगो मोना अब्ला दिनै एनडिएफबिनि सेंग्राफ्रा गावनि पकेटनिफ्राय दिनै काइलिपारायाव थांनानै जोंहा आसामनि माखासे एडिजि बिथांखौ लोगो हमनानै दिनै केसखौ माने हिरेननाथ बिथांखौ दिनै थांनानै केसखौ फोजोबना लानो थाखाय बिथांमोना बाथ्रा बुंदों बिदिनो जायाना जोङो बुंदों जुदि जोंनि सेंग्राफोरनि केसखौ फोजोबनोब्ला दायित्व लानांगोन बर्तमान सरकारा सुक्ति खालामना फैदों सुक्तिखारिफ्रानो दिनै गभर्नमेन्ट सालायबाय थादों सोरबा एनडिएफबिनि केडारनो सोरबा नायस्रां मोनो सोरबा अखादै मोनो सोरबा दानस्रां मोनो दायित्व होदों आं मोजां मोनदों खिन्थु दिनै बे होननानै दिनै बिथांमोननो दायित्व होनानै फोजोबना दोनबाथ' जानाय नङाना मानोना दिनै पाब्लिक प्रसिकिउटर सासे होनांगोन बेहाय
बिथाङा दिनै पाब्लिक सासे जों मोजां लिंक लाखिनानै बे केसखौ फोजोबनायनि दायित्वखौ दिनै जों बै मानसिजों लिंक लाखिलायबासो जों मोनसे हाइ लेभेल कमिटि दानानै पलिटिकेलि जितु बे सिस्टेमनि गेजेराव बर्तमान गभर्नमेन्ट सालायबाय थानाय इउपिपिएल सरकार सालायबाय थानाय बिथांमोनाथ' सुक्ति खालायना फैनाय लिडारफ्रानो दिनैहाय ज' जाना दंना ओंखायनो दिनै नुदों बिथांमोना मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै थगायनानै माखासे बिटिसिनि जितु मोननाय थाखा फैसा बिथांमोना जिबायदि धरनाव उन्नयन जिबायदि धरनाव उन्नति खालायनांगौ दिनै मोनसेबो रोखोमै बिथांमोना खामानि मावनो हायाखै आरो जों सोंहरनाय जादोंमोन बर्तमान बिटिसिनि जि रोखोमाव दिनै हा हुनि जेंनाखौ लानानै जों सोंनाय जादों जे बिटिसिआव गोबां रोखोमाव जों सार्कल अफिसाव थाङोब्ला मण्डल कानुनगो बिथांमोनजों सावरायोब्ला सामायन' नोंनो लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट दिनो थांब्लाबो जों फैसा होनांगौ जायो दिनै बिथांमोननो दिनै सरकारा सेलारि होनानै बिथांमोननो दिनै माखासे सिस्टेमाव दिनै बिथांमोनखौ खामानि मावनो थाखाय दिनै दायित्व होनायावल' दिनै जोङो माखासे अफिसियेलि जोंनो माखासे डकुमेन्टस नांगौ जायोब्ला फिसा फिसा सिस्टेमाव दिनै थांनानै जोङो बिथांमोननो खामानि मावनो थांनायावनो जुदि रां होनानै दिनै जों थांनांगौब्ला दिनै सरकारा मा खालामबाय थादों होननानै आं सोंनाय जादोंमोन आरो जि धरनाव जोङो बिटिसि 6 सिडिउलनि सिङाव थानाय हिसाबै बे हायानो जोंनि बिनि थाखायनो जों आन्दोलन खालायदों बे हाखौनो जोंनो नांगौ होननानै दिनै आन्दोलन खालायदोंब्ला दिनै जि धरनाव बिथांमोना प्रिमियाम होदों बे प्रिमियामखौ बेच खालामनानै सोरबाफोर गावनि नामजारि खालामनो थाङोब्ला रावबो हाखौ माने दिनै नामजारि खालामनो हाया टाउन ओनसोलाव दिनै जिबायदि धरनाव प्रिमियाम होनांगौ जायो 20 लाख 30 लाख दिनै पार बिघा दिनै होदों गामि ओनसोलफ्राव दिनै 5 लाख खरि होदों 75% दिनै जोंनि एसटिआव होनांगौब्ला 100% जेनेरेल मानसिफोर होनांगौब्ला दिनै बे हाखौ दिनै जों मोनहै गावनि नामाव इयादि खालामना लानानै ओंखायनो गासै जेंनाफोरखौ बिथांमोना बोस्रांनो नाजायाखै थांखिया बिथांमोना मोरै थाखा बुथुमनो हागोन बिथांमोना बेखौ नोजोर होबाय जादों दिनै बिटिसिआव कारापसना दिनै जोबाखै कारापसन जाबाय थादों दिनै बिथांमोना माखासे एन्सार होनो हायिनि थाखाय 17 बोसोरनि खोथा बुङै बिथांमोना दायखौ एरायना थाबाय थानो नागिरदों ओंखायनो आं दिनै नुदों जे बिटिसिआव गभर्नमेन्टखौ बिथांमोना मोजां सालायनो हायाखै जि धरनाव बिथांमोना दिनै गभर्नमेन्ट सालायदों गासिबो नंखाय फोलानाय दिनै बिथांमोना खामानि मावनो हायाखै दिनै सुक्तिखारिफोरनि थाखाय जेबो खामानि मावनो होनो हायाखै मुंख्लंफोरनो हरनाय फैसाखौ दिनै बिथांमोना नांगौ धरनाव बिथांमोना दिनै होनो हायाखै ओंखायनो दिनै जों नुदों बिथांमोननि सरकारा दिनै जों नुदों दिनै 6 बोसोर आगान होबाय 6 बोसोर आगान होबाय दिनै बिटिआर दिनै बिथांमोना बुंबाय थादों बुंथों नामा सोलायनांगौ सोलायदों जा बुंनांगौ दरखार गैया बिथांमोना दिनै जि बाथ्रा होदों मावनांगौ जों बेखौ खावलायदों मावनो हायाब्ला बिथांमोना दिनै रायजो राजानि सापर्ट मोनगोन दिनै मावनो हायाखैना मानोना सुक्तिया दिनैसिमबो मोनसेबो दफाया मोजां रोखोमै इमप्लिमेन्टेसन जायाखै गासिबो आद्रा खिथिया जानानै दङ दिनै नंखायनो दिनै बिटिसिनि दफाखौ दिनै मावफुंबाय थादों होननानै बुंबा जानाय नङा डिपार्टमेन्टआ दिनैसिमबो मोनसेबो बारा फैयाखै दासिमबो फैसाया दिनै थाइसेबो बारा फैयाखै दिनै बिथांमोना माखौ मावदों होननानै दिनै बुंबाय थादों ओंखायनो दिनै गावसिनि गोसो सिङाव थिखोनानै दोननाय माखासे लुबैनाय खामानिखौ दिनै बिथांमोना सोरनिबा सायाव खिथेर होखारनानै दिनै बिथांमोना खामानिखौ आदाय खालायना लानो नागिरबाय थादों ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन जोंहा सम सफैबाय बिथांमोना जे थगायसुला बिथांमोना जे थगायनानै सरकार सालायबाय थादों नांगौ रोखोमनि दिनै डेभेलपमेन्टनि स्किम जेबो मावनो हायाखै बे बाजेटआनो दिनै बे 2024 माने 2024 आरो 2025 मायथाइनि जिथु बाजेट बे बाजेटआनो रोखा रोखा फोरमायदों ओंखायनो दिनै बे सरकारखौ सम सफैबाय रायजो राजाफ्रा डिसिसन लानानै सम बायदियै बिनि फिननायखौ होनो थाखाय आं साफ्रोमबो रायजो राजा साफ्रोमबो भटारखौ आं खावलायनाय थाबाय आरो गोजोन्थों बर' हारिखौ दिनै जाथिनि सिनस्रि मोनब्ला मोनसे इसां लेथ्रा पलिटिकेल हान्जानि जानानै दिनै बिथाङा बोरै भट बिनो हाखो बे पसिबोल नामा बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनानै नोंथांमोना मा गावसोरखौ साफा साफा इउटुबार बा साफा साफा खौरां बिजोंनि मानसि होननानै सानो नामा जाथिनि थैनाय थांनाया नोंथांमोननि सायाव दंना गैया नोंथांमोनानो सिन्था खालामनानै दिनै बिथाङा गावनि खुगाजों बुंनानै लाबालाय जों बोरै गनायगोन आं सासे साधारन पाब्लिक नङा आं दावा होनाय जाथिनि थैनाय थांनायनि बेलायाव जों सिन्था खालामनानै गोग्गो गोसो लानानै गावनि देहानि बोलोखौ लानानै जों दावहा होनाय आरो बेबो खर'नि दावहा नङा जोंनि दावहाया फिजिकेलि मेन्टेलि जों दावहा होनाय मानसि जों बोरै गोरलैयै बेखौ गनायनो जों बोरै गनायगोन नोंथांमोना सिन्था खालामनानै जे जाथिनि सिनस्रिया बोरै एसेबां लेथ्रा जिनिसाव हाबसननानै दिनै इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि सार्थआव दिनै बिबारनो बा बिजेपिनो भट होनांगौ होननानै बोरै बिनो हाखो बोरै बिनो हायो नोंथांमोना सिन्था खालामलाय बे बोरै गनायथावना
बेसे लाजिनांथाव बाथ्रा बे दिनै एकर्डनि बेलायावहाय दिनै बिथांमोनहा इमप्लिमेन्टेसन खालामनो हाया राजनितिकानो जुदि सुप्रिम पावारब्ला सुप्रिम पावारा जुदि राजनितिकनि बेलायावनो जुदि जों मोननो हायोब्ला दिनै होनबालाय एकर्डखौ जों मानो बै समाव राजनितिक भाबै खालामाखैमोन नामा ना बै सरकार सालायग्राफ्रा पलिटिकेल पार्टि नङा नामा बिथांमोनजोंथ' सावरायनानै गासैबो जिनिसखौ जों रायलायलायनायनि गेजेरजों गिभ एन्ड टेक होननाय जिनिसखौ जों खालामदोंना दिनै आरो मा गोदानै बेफोरबायदि जों दिनै राजनितिकआव फैनानै इमप्लिमेन्टेसन खालामनायनि सार्थआव दिनै नरेन्द्र मदिखौ सेन्ट्रेलाव दिनै PM मा होनो बेखौ प्राइम मिनिस्टार खालामनांगौ मा राव जाखो बेलाय बेथ' नङा पलिटिकेल आलादा बुस्थु बे थांबायानो थागोन किन्तु जों जातिनि सिनस्रि हिसाबै सासे आफादगिरि जानानै सेन्ट्रेल कमिटिनि प्रेसिडेन्ट जालायनानै जातिखौ माबायदि दैदेननांगौ दैदेननाङा जों बेखौसो सिन्था खालामनांगोन दिनै गामि एरियायाव दिनै बबे गामियावहाय बबे क्लासा जादों जायाखै जों बेखौसो सिन्था खालामनांगोन बबे स्कुलाव बोरमाया हाबनानै खिदों बबे स्कुलाव बोरमाया उन्दुबाय थायो बबे स्कुलाव दिनै मोजां क्लास जायाखै टिचारफोरनि बेलायाव बिथांमोना नोजोर होनांगौ राजनितिकआव थांनानैथ' बिथांमोना भट बिनो हायाना हागोन जानो दिनै जोंथ' नुदों गामि गामि आनसलिक लेभेलनिफ्राय इउनिट लेभेलनिफ्राय दावखो भट बिदों आरो माथोखाय बिथांमोननि आखाइजोंनो फैसा डिलिंस खालामनायखौ जों नुनो मोनदों खोनानो मोनदों दिनै अरुणोदय फर्मखौनो नंखाय अरुणोदय फर्मनि बे 2 नाम्बार फर्मखौ दिनै बिथांमोननिफ्रायनो दिनै आवट जादों होननानै जों मिथिनो मोनदों बे दुखुनांथावना जों बिदियावनो गावनि लोरबांथिखौ लाबोबाय थादों जों माने इसेबां दावहा होबोनाय हारिया दिनै माने इसेबां लोरबांथियाव थानांगौ एबसुआ दावहा नाङाखै नामा एबसुनि दावहायाथ' 86 निफ्राय 86 आव माबायदि इसेबां गोगोमै जाबोआमोन दिनै जोंनि नेसनेल हाइवेनि साहानि जेसेबांनाखि स्टुडेन्टफोर दङ टाउनफोर बायदियाव फरायहैनो बेसेबां क्रिटिकेल जादोंमोन दिनै हायाबाबो दिनै बेसेबां खस्थ'नि गेजेरजों सोरखौबा गुवाहाटिफोर हरनो गोनां जादों सोरखौबा शिलं हरनो गोनां जादों दिनै बेसेबां जोंनि बर' हारिया बे गन्डगलजों बेसेबां डेमेज जादों जों बेखौबो साननांगोन दिनै बोरै जौगाखांगोन जों बेखौसो सिन्था खालामनांगोन दिनै पलिटिकेलि भाबैथ' जों बेफोरबायदि जों दावहा होनो हायाना मोनसे जाथिनि